बिनु कच गामिया गामिया खलबारि नोंथांमोना मा थांखि भिडिअ'आव जगदान जाखो माने मनरन्जन सारा ओरैबादि मोजां जोंखौ माने भबिष्यत बियो नायगोन आरो जोङो मोजां मोननानै लकेल मानसि हिसाबै जोङो बिराद जोबोद मोजां मोनदों आरो बिजेपियाव जगदान जाबाय आरो सिगाङाव जों दस्रायाव होदोंमोन এইবার হলে जों मनरन्जन सारखौ बिराद जोबोद मोजां मोनबाय माने আমি বিরাট ভাল পাইছো কামবিলাক যাতে গরিব দুখীয়াবিলাক চাই আমার নিচিনা মানুহবিলাক যাতে চাই সব দিয়ে যাতে সুবিধা পায় সবে মানুহ যেতে গরিব মানুহবিলাক সহায় পায় মানে অভাব না থাকে এনেকা আমি ভাল পাই मनरन्जन सारक আমি ভোট দিম আৰু खलबारि सिमिसरि कच नोंथांमोना मानि थाखाय बिजेपिआव जगदान जाखो माने गोदोनिफ्राय जोंहा बे मनरन्जन कच माबा ब्रह्म मोजां मानसि नालाय ओंखायनो जोंहा बे मोजां मानसिनो भट होनांगौ जों सिगाङाव जोंहा नानान जिकुनु सरकार होदोंमोन जों इउपिपिएलबो होदोंमोन जों ओमफ्राय बिपिएफबो होदोंमोन जों